आफासर जिगरे रुंसारि बे जिउनि थाखाय बिबार बावै बावै आरज गाबो जों ओ आफासर जिगरे रुंसारि बे Habis sajaनिफ्राय बायग'नानै जायगाबो नोंनि बै गोजोन रायजोआव habis sajaनिफ्राय बायग'नानै Zabna gejzrena gobino oporbo Narogni baloniफ्राय बिया गोजोननायाव थाथों अफरबो जोंनि बिनायखौ खोनासं फरबा नोंसोरजों लोगोसे थाथों जों बिनि अफरबो जोङो नोंनि बे सिबिग्राखौ नोंनो गथायो बियो बे संसारनि थाखाय थैबाय दा बियो नोंजों गोथाङै थाथों बियो मानसिनि लोरबां जानायखाय जे पाप खालामबाय बिखौ नोङो बिनो गावनि सिमा गैयै अननाय आरो अनखायनायजों निमाहा होदो जोंनि फोरबोआव खृष्टनि गेजेरजों बिफा आरो बिसार गोथार जिउआ बाख्नाय जाथों सामफ्रोमबो बाख्नाय जाथों आइमारा खृष्टानफोरनि हेफाजाब गोदान आंखो बिफा आरो बिसार गोथार जिउआ बाख्नाय जाथों गोथावदा हा माहाजोननिफोर एसे नांगौ दे जादोब्रा एसे एनै
गोथाव ना जोबोद गोथाव जादों दे नाया गोथाव जादों जाबाय ओंखाम दे 아전서 맞아 dे 아마이 जाबाय 별 보고 막 갔는 밥 먹는 애들 부자는 거. जानायबो सिनायो ने